ज्राम हादों जुब जुब हादों थाजिम खालामदों बुहुम बिखा सिउ सिउ बारजों हायना नांदों दुब्लि बारिनि समायना बयनिसिमबो खुलुमबाय दानि बे समाव आङो जि सारिफोरखौहाय नोंथांमोननि गेजेरावहाय खननानै खोनासंहोबाय बेखिनिया दोंसे मेथाइ ज्राम ज्राम अखा होननाय मिउजिक भिडिअ एलबाम जानानै फैगासिनो दं नोंथांमोननि गेजेरावहाय बेनिनो बे सारिखिनिखौ आङो नोंथांमोननि गेजेरावहाय खननानै खोन्थाबाय बे मेथाइखौहाय लिरदों आंनि आब' इन्दुप्रभा बसुमतारिया देंखो साजायदों आरो बे मेथाइनि देंखोगिरियानो जाहैबाय मुकुन्द राभा स्टुडिअ डिजेमेक्स टंलानिफ्राय नोंथांमोननि अनसायनाय बे फैबाय थानाय मिउजिक भिडिअआ जाहाथे नोंथांमोननि अनसायनाय नोंथांमोननि अननाय बेबायदि मोननो हायो मिजिंथिदों बिनि थाखायनो आङो बे भिडिअखौहाय खालामनाय जाबाय नोंथांमोना जाहाथे जोंखौ हाजासे सापर्ट खालायो बे फैबाय थानाय मिउजिक भिडिअ एलबामखौ जाहाथे नोंथांमोना नायो बिनि थाखायनो आङो नैबे भिडिअखौ बनायनाय जाबाय आरो नोंथांमोननिसिम आंनि गुरै खावलायनाय नोंथांमोना आंनि बे फेसबुक पेजखौबो फल' खालायगोन सोरबा फल' खालायाखैबा आरो शेयार खालायगोन बेजों लोगोसे आंनि जितु इउटुब चेनेल जेरावहायनाखि आङो थांनाय सप्तायावसो लाजिस्लु होननाय मोनसे मिउजिक भिडिअ एलबामखौ अलरेडि आपल'ड खालायदोंमोन नोंथांमोना बेखौ सोरबाफोर भिडिअखौल' नायदों नाथाय चेनेलखौ जुदि साबस्क्राइब खालायाखैबा नोंथांमोना अननानै साबस्क्राइब खालायगोन नोंथांमोननि सापर्ट नङाबा आरो बेबायदि बानायलांबाय थानो उत्साह जानाय नङा नोंथांमोना बेबायदि थुलुंगाखां होयोब्ला बेबायदि सापर्ट होयोब्ला जेरैहाय लाजिस्लु मिउजिक एलबामावहायबो नोंथांमोना नायनानै शेयार खालायनानै जेरैबायदि सापर्ट खालायदों फैबाय थानाय मिउजिक भिडिअ एलबामावबो नोंथांमोननि हेफाजाब सापर्ट मोनगोन होननानै मिजिंथिबाय एसेनोसै गोजोन्थों खुलुमबाय